लोगोफोर जोंहा दिनै थाम आरो स्कुलनि जे प्रेक्टिकेल टेस्ट बेखौ जोङो लानो आवगायबाय दा गिबि गिबियाव आङो स्कुलनिफ्राय लानो सानग्रोबाय दा बेनिखायनो बे मास मोनसेनि गेजेराव बिथांमोना मा हाखो मा रोंखो माबायदि हादों हायाखै बेखौ माने आङो दिनै प्रेक्टिकेल टेस्टनि गेजेरजोंबो आनजाद नायनोसै आरोना दा माबायदि जायो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो एसे सिगाङाव फोरमायखानाय जादों नोंथांमोननि सिगाङाव दा बिथांमोना एसे माने हानाय हायिया माबायदि जादों दायो बे समाव गिबि गिबियावनो नोंबो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो दे मैयानि बायदि खुलुमबाय आंनि मुङा सानजिदा बर' आंनि साबजेक्टआ सिफुं दायो प्रेक्टिकेल टेस्टआव बाहागो लानो नागिरदों ना टेस्टआव बाहागो लानो नागिरदों दे जागोन दे दायो गिबि गिबियावनो नोङो सिफुंनि जा रिंसारथि फारि सुनांफारि आरो सुनफारि बेखौ दानबाय आरो एक बार बोलो नेक्स्ट आप समारा देंखो समारा देंखो बागुरुम्बा दोंजा दायो बेबायदि रानलाय रें सां रें रें सां रें दासां रेंगां गां सांरें दापामा mapadasang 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 दानिया नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे फर्मुला दान खुलुमबाय आंनि मुङा नन्दिनी बसुमतारी आंनि दायो मा खालामनो नागिरदों दायो प्रेक्टिकेल टेस्टआव बाहागो लानो आवगायदों ना दा गिबि गिबियावनो नोङो सिफुंनि जा गिबि रिंसारथि फारि ना सुलांफारि आरो सुफिनफारि बेखौ सुनानै देखायदो दे सुनानै दिन्थि दे इसिबां अपसन गैया दे अपसन होबाय थाया आङो समनिबो आंखाल आरो गोबां दङ नालाय दा मोनसेखौनो हाखानांगोन मोजाङै आरो हायाब्लाथाय बेनो माइनास जागोन आरो हाखाबायबाथाय बे थांखाबाय आरो नाम्बार दै
दायो नेक्स्टआव दाम नोङो सम आरो देंखो देंखोखौ दामनाय ya dari nunggu damnya kunci sama renggang last question, last practical test. नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे फर्मुला दामनानै थाङोब्ला जायखिजाया फर्मुला जिखुनु फर्मुला আমি স্টার্টিং পড়া